खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। क'क्राझार सोहोरखौ जौगाहोनो थाखाय मावनांगौ खामानिफोरखौ लानानै मैया 1 आगस्ट रबिबारखालि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ क'क्राझार सोहोरखौ नायगिदिंहैनानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो दि मोनसे मास्टार प्लेननि गेजेरजों फैगौ 3 बोसोरनि उनावनो क'क्राझार टाउनखौ मोनसे मोजां स्मार्ट टाउन गायसंनो थांखि लादों होननानै बिथां प्रमदआ फोरमायो। बेनिखायनो क'क्राझार सोहोराव थानाय बायदिसिना दखान, लामा-सामा बायदिफोरखौ फोसाबनो थाखाय नांगोन आरो बेफोरनि सायाव मोनसे प्रजेक्ट सोलिगासिनो दं होननानैबो बिथां प्रमदआ फोरमायबावो। आरोबाव बिथाङा बुंबावो दि गुबैयै क'क्राझार नोगोरखौ जौगाहोनो थाखायनो गोबां खामानि मावनांगौखौ लानानै मैया क'क्राझार नोगोरखौ नायगिदिंहैदों होननानैबो बिथाङा फोरमायो। ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे भाइरेल भिडिअ नुनो मोन्दों, जेराव सासे सिख्लाया जौ फेनानै राजा लामायाव जायखौ मोन्दों बेखौनो गावनि गोसो बायदियै बुदों। बे जाथाया उत्तर प्रदेशआव जानानै थांदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। थांनाय 30 जुलाइ खालि सेबाया फोसावनाय मेट्रिक रिजाल्टखौ लानानै दुलाराय आसामजों लोगोसे गोबां जिल्लानि फरायसाफोरानो गोजोननाय गैयै फोरमायनायखौ नुनो मोन्दों। जायनि जाउनाव गोबां फरायसाफोरानो मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ लानानै फरायसालिनि लांगोनायाव गावसोरनि मोननो गोनां मोनथायखौ लाना खुद्रिसारनाय दिन्थिदों। गुबुन फारसे फरायसाफोरा गावसोरनि मोननो गोनां मोनथायखौ लाना खुद्रिसारनाय दिन्थिनाय समावनो पुलिसआ फरायसाफोरनि सायाव गोख्रों लावथि सिबना गोबां फरायसाफोरखौ जोखोम खालामनाय जाथायखौबो नुनो मोन्दों। बेबायदि फरायसाफोरनि सायाव इनाय अयथासार खालामनायखौ लाना पुलिसनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिदों दुलाराय बर' फरायसा आफादा। मख'नो गोनांदि मैया थांनाय रबिबारखालि क'क्राझार सहरनि टेङापारा माइबं हाउसआव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी बिथाङा बुङो दि फरायसाफोरा मोननो गोनां मोनथाय एबा मेट्रिक रिजाल्टखौ लानानै सोमावसारनायाव पुलिसआ फरायसाफोरनि सायाव लावथि सिबनाय एबा इनाय अयथासार खालामनाया जोबोद दुखुनांथाव आरो सोंखारिथाव होननानै बिथाङा बुंथियो। लोगोसे बिथाङा आसामनि सोलोंथाइ बिफाना मेट्रिक रिजाल्टखौ फिन नायबिजिरफिननांगौ होनना सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनज पेगु आरो सेबानि खाथियाव गोख्रों दाबि दैखांबावो। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया गोदानै मोनसे बिथोन फोसावदों। मोनथिनो मोननायाव गंफ्रोमबो देहा फाहामसालियाव सीसीटीवी केमेरा थानायनि अनगा खाथिनि पुलिस थानाजों सीसीटीवी केमेराखौ फोनांजाबनो नांगोन होननानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिथोन होदों। मख'नो गोनांदि रायजोआव डक्टरनि सायाव गाग्लोबनायनि अनजिमाया सानफा एफा बांबोनायखौ नोजोर होनानैनो गंफ्रोमबो मेडिकेल कलेज, हस्पिटाल आरो जिल्लानि सरकारि देहा फाहामसालियाव सीसीटीवी केमेरा होनायजों लोगोसेनो खाथिनि पुलिस थानायाव थोंजों बे सीसीटीवी केमेराखौ फोनांजाबनो नांगोन होननानै फोसावना होदों। दानिया फैबावदो क'क्राझार बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर'फोरा खैफोदनि लामायाव बुंनाय आरो NLFनि सायाव ओंथि गैयै बिबुंथि होनायनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय होदों। क'क्राझार जिल्ला कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादा मैया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिया गोख्रों रावजों बुङो दि दावराव देख्रेबा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव, आसामनि मन्थ्रि UG ब्रह्मनि सायाव आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि सायाव ओंथि गैयै खौरां बिजोङाव बाथ्रा फोसावनायखौ बन्द' खालामनांगौ होनना बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि न' सिङाव थाना बाथ्रा बुंनायनि सोलाय फोथाराव ओंखारबोनानै बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय गोख्रों खामानि मावनो ओंखारबोनांगौ होननानैबो बिथाङा रोखा बुंथिबावो। आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो। क'क्राझार सहरनि खोला फारसे बटगावआव थानाय दुलाराय बिटिसि माइनरिटि फरायसा आफाद ABMCनि गाहाय मावखुलियाव मैया फुंबिलि समावनो मिरु आरो क'क्राझार जिल्ला कमिटि दुलाराय बिटिसि माइनरिटि फरायसा आफादा थांनाय 2017 मायथाइनि 1 आगस्ट खालिनो बिटिसि माइनरिटि फरायसा आफादनि दैदेनगिरि लाफिकुल इस्लाम अहामेदखौ खास्रि बिस्रै बुथारनाय दायनिगिरिफोरखौ दिनैसिमबो आसाम सोरखारा SIT आरो CBIनि गेजेरजों सं दाननानै दिहुननो हायैखौ लाना मैया बिथांनि थैनाय सानाव एबा 1 आगस्ट खालि फरायसा सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै फरायसा दैदेनगिरिफोरा सोरखारनिसिम गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिदों। लोगोसे थाबैनो दायनिगिरिखौ रायजो राजानो सिनायथि होनो नांगौ होननानैबो सोरखारनिसिम गोख्रों दाबि खालामदों। जुदि सोरखारा फैगौ 7 साननि गेजेरावनो लाफिकुल इस्लामनि जिउ फोजोबस्रांग्रा दायनिगिरिखौ सिनायथि होनो हाया, अब्ला गोख्रों सोमावसारनाय जागोन होननानैबो फरायसा आफादा गोख्रों रावजों हुमखि होबावो।
थांनाय बावैसो सान सिगाङाव आसाम मिजोराम सिमनायाव सिमाखौ लानानै जानाय दाङाबाजियाव मिजोराम पुलिसआ आसामनि गिबि मन्त्रि ट हिमन्त बिश्व शर्मानि सायाव केस होनाय जादोंमोन। नाथाय खौरां मोननाय बायदिब्ला मिजोराम सोरखारा आसामनि गिबि मन्त्रि ट हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै होनाय गसरखौ बोखारना लानो थाखाय थियारि होननानै मिजोरामनि गाहाय नेहाथारि बिथाङा थांनाय रबिबारखालिनो अदेबानि मैया 1 आगस्ट खालिनो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायना होदों। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला मिजोरामनि गाहाय मन्त्रि ज'रामथांगा बिथाङा आसामनि गाहाय मन्त्रि ट हिमन्त बिश्व शर्मानि सायाव गसर होनायनि खोथाखौ मिन्थिनो मोनाखैमोन होनना फोरमायदों। गुबुन फारसे बे जाथायनि सायाव आसामनि गिबि मन्त्रि ट हिमन्त बिश्व शर्माया गावनि सायाव मिजोराम पुलिसआ केस होनायनि सायाव बुङो दि गावखौ जेलाव जोबनानै दोनब्लाबो आसामनि सासेबो सुबुंनि हेंथायै खामानि मावनो हानाय नङा आरो आसामनि हा सिमाखौ गोख्रोंसिन खालामगोन होननानैबो बिथाङा फोरमायो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि जेल जोबजानायखौ गिनानै गाव जामिननि दाहार लाया आरो गोसो जायोब्ला थाबायनानै मिजोरामनि पुलिस बिफाननि सेराव नुजाहैगोन होननानैबो गिबि मन्त्रि ट हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिबावो। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।